माने दिनै बेरे फुंजानि जोंनि मानागुदिया सेक्रेटारि बिसानि अनजालु फंबाय गुरु पबित्रआ आंनो मोनसे खौरां हरदों जे फैलाव बसुमतारिया गैला, he is no more। खोनानाय लोगो लोगोनो माने सक नांदों आरोखि गोसोआव, माने जोबोद दुखु मोनदों। माने जों बेबायदि सासे गुन गोनां माने मेथाइ लिरगिरि, मेथाइ देंखोगिरि, गावनो रोजाबगिरि आरो गावनो डाइरेक्सन होग्रा फाव सावथुनाव आरो गावनो फाव खालामनाय बिदि गोहो थानाय गोरा आखाइनि महरगिरिया हरखाब माने अबथिरा रुंसारि जानायाव आं बिसानि जानानै जोबोद दुखु फोरमायबाय आरो दुलाराय बर' हारिनि जानानैबो दुखु मोननाय फोरमायहरबाय। ओमफ्राय जोंनि जेनेरेसनखौ जाहाथे बेबायदि गुनखौ लानानै हारियाव, समाजाव, हारिमुआव बिहोमा होयो, आं बेखौ जेनेरेसनखौ खावलायहरबाय। बेखौथ' बिदि एथ' गुसुं समायाव बुं, थेवब्लाबो आं माखासेखौ जायखौ नुदों बेखौ बुंसै। माने बे ओरैबायदि टेलेन्टेडमोन, सेंग्रा उन्दैमोन आरो बे समाव हयथ' बेयो that time he was in just class 9, I think। बे माने 9 थाखोसोआवसो फरायनाय मोनदां बे सेंग्रा उन्दै। बे समाव जोंखौ जोंनि मानिनां गिदिर रोजाबगिरि मुस्रि बिग्राय ब्रह्म आरो आंखौ नागिरनानै बिथाङा बे सासे दिहुनगिरि दंमोन प्रताप बसुमतारी, बेखौ लानानै फैदों। आरो बे समाव जोङो दानि क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव फरायोमोन, जों हस्टेलाव दङमोन। बे समाव जोंखौ नागिर नागिर फैदों। बेनिफ्राय गावनि गान लिरनायफोरखौ बियो देखायदों, ओमफ्राय रेकर्ड खालामनो आदामोन होननानै रिकुवेस्ट खालामफैदों। बे बिग्राय ब्रह्मखौ बिथांखौ रोजाबनांगौ होनना बुंदों। बिनिफ्राय निहारिकाखौ लाबाय, रिंखांस्रिखौ लाबाय, ओमफ्राय आंनिफ्राय दोंनै लादों आरो बियो सेलेक्ट खालामनानै दोंसे डुवेट, ओमफ्राय दोंसे माबा सल' मेथाइ। दा 1993 इं मायथाइनिफ्राय आं दिनैसिमाव बिनि गेजेरावबो जोबोद माने गिदिर गिदिर खामानि मावलांदों बियो, फकआवनो होन, मडार्नावनो होन। स्पेसियेलि जुबिन गार्गखौ बियो असमिया मानसिखौ गुबुन रावारिखौ रोजाबहोनो हानाय बांसिन माने प्रडिउसार, लिरगिरिया माने बे फैलाव बसुमतारीमोन। आरो दा बिनि थाखाय आं माने जाहाथे बियो सोरगोआव मोजाङै आलो गोजोनै थायो, दुलाराय बर' हारिनि जानानै, बिनिफ्राय बिसान जानानै आनान गसाइनाव आर'ज गाबहरबाय। बेथ' आरो बिराद माने जोबोद बाख्नायथावसिनबाव, माने स्ट'रि आरो स्क्रिप्टनि जेसेबां होदों बिनिख्रुइ आरो साबसिनबो खालामोमोन बियो गावनि आइडियाजों। आं बेबायदि नुबोदों। होमब्ला बियो खालि बर' समाजल' नङा, माने असमिया सावथुन मुलुग, बिनिफ्राय देंखो मुलुगाव बिथाङा माने जोंनि बर'नि जानानै जोंनि बर'खौ रिप्रेजेन्ट खालामलांबाय, जाहाथे माने बर'फ्राबो माने असमियानि सावथुन आरो बेनिफ्राय देंखो मुलुगाव बिहोमा दं होननानै बिथाङा माने खामानि मावनानै दिन्थिलांबाय। बिनि थाखाय आङो माने खालि बर'निल' नङा, असमिया समाजनिबो बिथाङा खामानि मावलांदों होननानै बिसान जानानै फोरमायबाय।